गोजोन फुंबिलि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दङ। आसामनि उफ्रा बिसायख'थियाव बिजेपि आरो लोगो हान्जाया मोनबा मासिखौबो आवग्रिनो हाबाय। आसाम उफ्रा बिसायख'थिनि मोनबा मासियाव कंग्रेस दोलो आरो रायजो दोलोनि दाबि खालामनायखौ जोख्रांनानै गोहोगोरा बिजेपि आरो लोगो हान्जाया मोनबा मासियावबो मैखोमै देरहानो हायो। गुबुन गुबुन दोलोनि बिजाथिफोराबो गावसोरखौ देरहानायनि सिमां सुजुदोंमोनबाबो दुखु गोनाङै जेननायखौ गनायना लानो गोनां जायो। गुबुन फारसे थांनाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव देरहानायनि उनाव फिन बिजेपियाव हेफाजाब हैनाय साथाम गावनि दोलो नागारग्रा रुपज्योति खर्मियाया मरियानि बियाबनिफ्राय 55,489 भट मोननानै देरहायो। सुसान बरग'हाया थावरा बियाबनिफ्राय गासै 54,952 भट मोननो हानानै देरहायो आरो पनिधर तालुकदारआ भबानिपुर बियाबनिफ्राय 64,200 भट मोनना गावबा गावनि मासियाव देरहाफिननो हायो। बेजों लोगोसेनो बिजेपिनि लोगो हान्जा इउपिपिएलनि बिजाथि जलेन दैमारिया तामुलपुर बियाबनिफ्राय 86,678 भट मोननानै देरहानो हानायजों लोगोसेनो जिरन बसुमतारियाबो गसाइगाव बियाबनिफ्राय 58,789 मैखोम भट मोननानै देरहानो हायो। मख'नो गोनांदि बैसोर देरहासारनाय बिजाथिफोरनि गेजेराव मोनथाम मासिया दोलो नागारनानै फैनायनि थाखाय आरो गुबुन मोननै मासिनि एमएलएफोरा हरखाब रुंसारि जानायनि थाखाय लांदां जादोंमोन। नेमखान्थि बायदियैनो कंग्रेस दोलोआ देरहाखानाय मासि थावरा आरो मरियानिखौ खोमानानै लानो गोनां जानायजों लोगोसेनो हेंथा दोलो महरै लाथिख' मासि मोननो गोनां जायो। शिलंनि साखाथियाव 1.1 किल'ग्रामनि ड्राग्सजों लोगोसे साथाम सुबुं हमदों। मेघालयनि सानजाहा खासि हाजो ओनसोलाव मंगलबारखालि पुलिसफोरा 1.1 किल'ग्राम ड्राग्सजों लोगोसे साथाम सुबुंखौ हमनो हायो। खौरां मोननाय बायदियै मणिपुरनिफ्राय शिलंसिम ड्राग्स लांबाय थानाय गंसे गारिखौ सोहोराव हाबग्रा लामायाव होबथानाय जादोंमोन। बिफानारिनि बायदिब्ला गारियाव सानै सुबुं दंमोन आरो गारिखौ आबुङै सिग्रोमनायनि उनाव मोन 10था साबोन बाक्सुआव ड्राग्स बोखांनो हानाय लोगो लोगोनो गारियाव थानाय सानै सुबुंखौबो हमनाय जायो। गुबुन सासे हमजानाया जादों जाय 2 कौटिसोनि ड्राग्स लांनायनि बाथ्रा दंमोन। बिफानारिया फोरमायनाय बायदिब्ला ड्राग्सफोरखौ म्यानमारनिफ्राय लाबोनाय जादोंमोन आरो शिलंआव फाननाय जादोंमन। दा साथामबो कभिड-19 क्वारेन्टाइननि सिङाव दं आरो प्रट'कलनि गनायथि होनाय लोगो लोगोनो बिजिरसालियाव लाबोनाय जागोन होनना मोनथिनो मोन्दों। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खासिकत्रा ओनसोलनि गेदेरगाव गेलेग्रा फोथाराव रुंसारि शैलेन्द्र बसुमतारिनि 3थि गोसोखांथि फुटबल बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बे बादायलायनाय हाबाफारिया 23 अक्ट'बरनिफ्राय जागायदों आरो 7 नबेम्बरसिम सोलिगोन आरो बे फुटबल बादायलायनाय हाबाफारिखौ चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गेदेरगाव पुर्निमा क्लाब आरो लाइब्रेरिया अर्गानाइज खालामदों। बिनिखायनो बे फुटबल बादायलायनायखौ गेदेरगावनि खाथि खालानि ओनसोलखौ नायनो थाखाय खावलायहरदों बिथांमोननि क्लाबा। बिनिखायनो जायफोर गोसो गुदुं बिथांमोना नायहैनो हागोन। जोंहा बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय गेदेरगाव गामिनि पुर्निमा क्लाबनि बानजायनायाव शैलेन्द्र बसुमतारिनि मुङै गोसोखां जोलुर बादायलायनाय होनाया जोंहा फैयै फैयै दिनै सेकेन्ड क्वार्टार फाइनालाव हाबफैबाय आरो बे गेलेनाया जोंहा फैगौ नभेम्बर दाननि 7 अक्ट'खालि जोबगोन। बिनिखायनो बै 7 अक्ट'खालि बयबो रायजो राजाखौ फैनानै जोंनि बे गेदेरगाव गामिनि गेवलां फोथाराव फैनानै खेलाखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। टेट आनजाद थिलियाव मबाइल फननि बाहायनाय। आनजाद होगिरिया वाट्सएप एपनि गेजेरजों सोंनाय बिलाइखौ बायजोआव हरदों। काछाराव टेट आनजादनि सिगांनो सोंनाय बिलाइया बायजोआव थांदों। काछार जिल्लानि सिङाव थानाय सनाइनि मइनुल हक चौधुरी जौसिन गेजेर फरायसालिनि आनजाद थिलिनिफ्राय वाट्सएप एपनि गेजेरजों सोंनाय बिलाइया लिक जादोंमोन। मइनुल हक चौधुरी जौसिन गेजेर फरायसालिनि 4 नं हलनिफ्राय गुदि फरायसालिनि थाखाय जानाय आनजादनि सोंथि बिलाइखौ सोरबा आनजाद होगिरिया लिक खालामदोंमोन। आनजाद सोलिबाय थानाय समावनो समाज बिजोङाव गोसारदों सोंथि बिलाइया। फारि नं 0518972 नि सोंनाय बिलाइया समाज बिजोङाव गोसारदोंमोन। काछार पुलिसआ जाथायखौ सोलोंथाइ बिफाननो फोरमायनाय जाबाय होनना मोनथिनो मोन्दों। कलि आरो अनुष्कानि 9 दाननि गथ'खौ समाज बिजोङाव जिनाहारि खालामनायनि हुमखि होदों। सानैसो गाज्रि सानग्रा सुबुंफोरा सुबुंथि सिमाखौ बारलाङो। जायनि थाखायनो बिराट कलि आरो अनुष्का शर्मानि 9 दाननि गथ'खौ जिनाहारि खालामनो नागिरदों सासे सुबुङा। भारतारि क्रिकेट हानजानि केप्टेन बिराट कलिया हानजानि गेलेगिरि महम्मद शमीनि जानानै गसंथेनायनि थाखायनो सुबुङा बेबायदि बाथ्राखौ बुङो। कलिया धोरोमखौ लानानै गाज्रि बाथ्रा बुंनाया गोरोन्थि होननानै महम्मद शमीनि जानानै हेफाजाब होदोंमोन। मख'नो गोनांदि 24 अक्ट'बराव भारत पाकिस्ताननि गेजेराव जानाय खेलायाव भारतआ जेननो गोनां जादोंमोन। बिनि उनाव गोबाङानो महम्मद शमीखौ जंखायदोंमोन। बे जाथायनि सप्तासेनि उनाव कलिया शमीखौ हेफाजाब होनानै पस्ट शेयार खालामदोंमोन। बिनि उनावनो सानैसोआ कलि आरो अनुष्काखौ जंखायनायनि अनगायैबो 9 दाननि गथ'खौ जिनाहारि खालामनायनि हुमखि होयो। समाज बिजोङाव बियो गोसारलायनायनि उनावनो सानैसोआ कलिखौ बिनि सायाव गसर थिसननो बोसोन होयो।
28 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि जिरन बसुमतारी आरो 22 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि जलेन दैमारिनो भट होनायनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथांमोना गासै हारि माहारिनि रायजो राजाफोरखौ साबायखर जासिहरदों। मख'जाथावदि फैबाय थानाय समाव मोनफ्रोमबो बिथिंखौ समानै जौगासार होनाय आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुं मावफुंनो थाखाय गासैबो दैदेनगिरिफोरा खौसेथियै खामानि मावनो नांगौ होनना बुंथियो प्रमद बर' बिथाङा। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खासिकत्रा ओनसोलनि गेदेरगाव गेलेग्रा फोथाराव रुंसारि शैलेन्द्र बसुमतारीनि थामथि गोसोखांथि फुटबल बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बे बादायलायनाय हाबाफारिया 23 अक्ट'बरनिफ्राय जागायदों आरो 7 नभेम्बरसिम सोलिगोन आरो बे फुटबल बादायलायनाय हाबाफारिखौ चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गेदेरगाव पुर्णिमा क्लाब आरो लाइब्रेरिया अर्गानाइज खालामदों। बिनिखायनो बे फुटबल बादायलायनायखौ गेदेरगावनि खाथि खालानि ओनसोलखौ नायनो थाखाय खावलायहरदों बिथांमोननि क्लाबा। बिनिखायनो जायफोर गोसो गुदुं बिथांमोना नायहैनो हागोन। जोंहा बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय गेदेरगाव गामिनि पुर्णिमा क्लाबनि बानजायनायाव शैलेन्द्र बसुमतारीनि मुङै गोसोखां जोलुर बादायलायनाय होनाया जोंहा फैयै दिनै सेकेन्ड क्वार्टार फाइनालाव हाबफैबाय आरो बे गेलेनाया जोंहा फैगौ नभेम्बर दाननि 7 अक्ट' खालि जोबगोन। बिनिखायनो बै 7 अक्ट' खालि बयबो रायजो राजाखौ फैनानै जोंनि बे गेदेरगाव गामिनि गेवलां फोथाराव फैनानै खेलाखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय।